हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि बे इउटुब चेनेल संगिता रामसियारि जाखोना संगिता स्टाइरि जाखो जियानो हक आंनि इउटुब चेनेलाव खुलुमबाय बयखौबो दिनै फार्स्ट टाइम आङो आंनि इउटुब चेनेलाव भिडिअ एगारनो नागिरदों आरोना नोंथांमोना बयबो होनगासिनो आंखौ भिडिअ एगारदो आब' भिडिअ एगारदो आनै आदै माने जायनो जि सोमोन्दो जायो बेखौनो बुंहरगासिनो आरोना भिडिअ बानायदो होननानै ओमफ्राय उनाव आङो बानायाखैमोन आरोना गोबाव जाबाय भिडिअ बानायिया ओमफ्राय आंनि भिडिअफोरखौ आं गासिखौबो डिलिटबो खालामजोबदोंमोन आरोना भिडिअ होला होननानै स' आङो दिनैनिफ्राय नोंथांमोनजों आङो मोनसे फिसा मेम'रिनि थाखाय भिडिअ शेयार खालामनोसै आरोना लोगोफोर स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्लाथाय नायलांबाय थादो लोगोफोर आं दिनै फार्स्ट टाइम आंनि न'निफ्राय माने आंनि आइ बाबानि न'निफ्राय आं दिनै फार्स्ट टाइम ब्लग शेयार खालामबाय दा जोङो नै इभिनिं आरोना फंबायजों आंजों माने आंनि फंबायजों आंजों जोङो बाजाराव थांनायदो आरोना सकआव माने फिसा बुस्थुफोर आइनि बुस्थुफोर लायनो थांनायदो बिमानि ओमफ्राय बाबाबो दंफायो स' नोंथांमोनजों आङो शेयार खालामजोबगोन गासिखौबो नोंथांमोना मोजां मोनोब्लाथाय आंनि दिनैनि फिसा ब्लग मोनाबिलिनि फिसा ब्लगखौ नायलांबाय थादो लोगोफोर केमेरामेना सोर मिथिगोन आरो मावग्लुंगासिनो नायलांबाय थादो दे लोगोफोर आं दिनै ब्लग बानायनोसै गथ'आ ओरैबायदि दुस्थ' बिदानि फिसाला उदैया सेबथा लेबथा र' दा जों स'आव थांग्रोनि दा मिथाइ लाना फैगोन बुस्था खालामगोन आंनि उदैखौ स' नायलांबाय थादो दे लोगोफोर दिनै इभिनिंनि आं ब्लगखौ नोंथांमोनजों शेयार खालामनोसै लोगोफोर आंनि बाबा केमेरामेना ओंखायनोथ' आखाइया मावग्लुंलायनो हमना होदो बेस्रा दे थेंक इउ बाबा आंनि नै लोगोफोर आं बाजार खालामना लाना फैबाय थास' बिबार आइनि थाखाय तिता केरेला आंनि थाखाय गय फाथै खाबारि नालाय ओमफ्राय नै गाइखेर मोनलोंथाराखैमोन आं साहा मोनलोंथाराखैमोन गाइखेर लाबोबाय सामब्राम गुफुर ओमफ्राय थालिर ओमफ्राय सिङाव मा दङ सामब्राम गुफुर ओमफ्राय मा प्लास्टिक बेखिनि बाजार खालामना लाना फैबाय आं मिथाइ जानोखौ जि आथुर जाबोगासिनो बाप्पा ओइ थाद ओइ मिथाइया इखौ बावगारबावदोसो ओमफ्राय आरो बानलु ओमफ्राय नै सादो जानो थाखाय निमकि लानानै फैदों टेस्टि गारिजों थांदोंमोनहाय गारिजों थांनानै ससेखौ लाना थांबाय ससेनिफ्राय गारना फैबाय आंखौ नै बाबा नों मा खालामबाय थादो मा गबजब नाहरबाय थादो मा गबजब नाहरबाय थादो आंना लाइसेन्स नाङा गारिखौ सालायनायखौ दिनैसो नुसनदों खोमा इयो लाइसेन्स बानाय होनगासिनो सालायना फैबाय दोनफैबाय आरो र' दा खेवगोन आइया इखै हनै लाइन थांना होबावबाय इखौ खिन्नायाव थास' सायगासिनो आइया लोगोफोर ओरैबायदि माने आङो आइमोनाव फैनानै साहाखौनो मोनलोङाखैमोन आरोना ओमफ्राय नै मग गिदिराव लाखाबाय आङो आयु बेसेबा आराम जाखादो कालाराबो ओमफ्राय नै निमकि लाबोनायदो लोंनोसै साहाखौनो लोंनो लानोसै खोमसि नुबाय खोमा माने मोनाहांबायबो ना मोनाबायानो खोमसिनिफ्राय दिनैसो खान्थि मोनबाय आं सानथाम सानब्रैसो जाबायमोन साहा मोनलोङिया गथ' फिसा नोंना गुसु जाबाथाय लों दे गुसु जाबा लों दिनै फार्स्ट टाइम आङो माबायाव इउटुबाव भिडिअ होदों नालाय बोरैबा मोजांबो मोनदों बोरैबा गाज्रिबो मोनदों आरोना माने इमान गोबाव जाबाय आरो आं होयिया बोसोरनैयानो जाबाय खोमा ना बारबायसोथाय बावलायलांबाय आं जायाखैमोन आरोना गोबाव जाबाय दिनै होबाय ओरैनो बेसे थाबाय थानो आइ बाबामोनखौनो मेम'रि हिसाबै दोनलांनोसै होननानै आइ बाबामोनखौनो लाबाय थानोसै आङो ओंखायनो दिनै साननिफ्रायनो फार्स्ट स्टार्ट खालामबाय आङो निउ ब्लग निउ भिडिअ आंनि इउटुबाव मा होनो ओमफ्राय नै आं मिथाइखौ जाहांदोंल' सानैबो जाना फोजोबजोब्बाय आयु थेनांसिगोन गैला आं मोनजायासै आंना सायानो जोबबावाखै एसे मग गेदेराव लाबायना साहा लोंनायदोंमोन आङो जाजोबना होबाय सानैबो थास' बिबार संनो जाब्रां जिरा ओमफ्राय पासफुरन माबा माबि मस्ला देना लाखानोसै थबसिया थिं थां जि दावराव थास' बिबारजों मा होनो ना संगासिनो आङो मोनहांहां दिनै मोनानि ओंख्रि थास' बिबार ओंख्रिया ना ओमफ्राय ना बाथोन जानोसै नुबाय नै दुखिया मानसिफोरा बोरैहाय जायो सासे गोजान सासे गसंनानै सासेनो गोजानाव जना जादों सासे गसंना जाबाय दं ओमफ्राय आं आइयाव जानोसै दुखिया न'खरनि जानायफोर स्टाइलारफोरा लोगोफोर मोनानि जानोसै ओइ खोमसिसि नुबायहाय संखां माखां जानोसै दा गोथावनो थास' बिबारजों खुसियाबो दङो ना सिंगिबो दङो जाखावनोसै मानदो खोमा बाबा एसे माबा जायखिया थास'खौ एसे माननाय मोनोलै ओंखायनोथ' ना बाथोन देखादों मोनिनि सिंगि ना गोरान फोरानगासिनो फांखासो अखाबो हादों ना ओंखायनोथ'
बाबाया नायगासिनो सिंगि ना गोरान खुसिया ना गोरान थुरै ना गोरान बोथिया ना गोरान गासिबो गोरान गोजा बाबायाबो लांगोन आंबो लांगोन आंहा माखासे मानि लांगोनहाय बेफारि जानांगोन आंहा ना गोराननि बाराद्राय जाबाय ओंखाम जाखांना गय जाबायहाय मोनसे फिसा ब्लग मोनसे दिनै फार्स्ट टाइमनि ब्लग शेयार खालामबाय दे आं लोगोफोर बाय बाय गुड नाइट